এসটি দিন কলেও তেখেতে এসটি দিব নোৱাৰে তো তেখেতে লিখি দিলেও এসটি আমার আদিবাসী নাপায় তো सिमबो बेखौ बुंनो गोनां दङ बर' रायजो राजाफ्राबो एसेबां बुद्धु नंला एसटिखौ लानानै आदिबासिफोर मा बुंखो आरो मा फोरमायखो जे बिथाङा जाहैदों इउपिपिएलनि आदिबासि सेल प्रेसिडेन्ट मा फोरमायखो आरो मा बुंखो जे मांगोनां हाग्रामा महिलायारि सारखौ लानानै खायसे खोथा आरो लोगोसे एसटि होगोन होनना बुंनायखौ लानानै भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन आरो बुजिनानै लानो हागोन आरो बिथांनि जि खोथा फोरमायलांबाय जि बुंलांबाय आरो बेजोंनो लोगोसे इउपिपिएल दिल्लीनिफ्राय बर' आइजो हाग्रामा महिलायारि सारनि जिथु सोरखार दैदेननायखौ लानानै आरो लोगोसे थांखांनाय 5 बोसोरखौ बा 5 बोसोराव जिथु सोरखार सालायलांबाय बेखौ लानानै कम्पेयार आरो गोबां खोथा बिथांमोनाहाय फोरमायलांबाय आरो बुंलांबाय भिडिअखौ जोबजासिम नायना ला नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन আন্ডারস্ট্যান্ডিং হৈ যায় কেতিয়াবা কিন্তু কথাটো হল জন্তু দলে যি নীতি বনায় এই হিসাবতে চলিব আমার প্রমোদ বড়োর নীতি বা আমার ইউপিপিএলৰ জন্ম হওয়ার নীতিটোই আছিল শান্তির নীতি আছিল শান্তির বার্তা লৈ আনিছিল যে ইউপিপিএল জন্ম কি হৈছিল আমার এই বিটিসি অঞ্চলত 26টা জনগোষ্ঠীক লৈখিনি মানে আগুৱাই যাব লাগে শান্তিৰে প্রত্যেকজন ব্যক্তি ইয়াত সা সুবিধা পাব লাগে বলে প্রমোদ বড়োর মানে নেতৃত্বত এই সরকারটো গঠন হয়েছিল ইউপিপিএল কিন্তু আপনালোকে জানে এই জাস্ট 3 মাহৰ আগতে কি হল আমাৰ বিপিএফ সরকার আহিলে আৰু বিপিএফ সরকাৰৰ বা বিপিএফৰ নীতি কি হয় আপনালোকে নিশ্চয় জানে আৰু যেনেকা যাৰ নীতি থাকিব ই এনেকাই চলাই নি যাব আমি বেছি ক'ব নাযাওঁ কাৰণ যাৰ যেনেকা নীতি হি এনেকাই চলাব আমাৰ ক্লিয়াৰ আছে আমাৰ ইউপিপিএলৰ নীতিটো সবৰ লগত মানে উন্নতি হ'ব লাগে সবৰ লগত শান্তি থাকিব লাগে প্ৰত্যেকটো জাতি জনগোষ্ঠী মিলিখিনি আমাৰ বিটিয়াটো আগুৱাই লৈ যাব এসটি দিন কলেও তেখেতে এসটি দিব নোৱাৰে তো তেখেতে লিখি দিলেও এসটি আমার আদিবাসী নাপায় তো তেখেতে কি দিল্লির মিনিস্টার নাকি তেখেতে লিখি দিলে যে এসটি হব তেখেতে জাস্ট এটা ভোট কালেকশন করার কারণে আদিবাসীক পৰা আদিবাসীৰ ভোটটো লবৰ কাৰণে তেখেতে কৈ দিছে মই মাটি পাট্টা দি মই মানে এসটি দি দিম এতিয়ালৈকে এসটি হৈছে নেকি তেখেতৰ কোৱামতে এসটি আমি পালো নেকি বা মাটি পাট্টাটো হৈ গ'ল নেকি কিমানজনে আদিবাসী এতিয়ালৈকে মাটি পাট্টা তেখেতে দিব পাৰিছে কিন্তু জাস্ট বুয়া এটা কথা আছিল জাস্ট ইলেকশ্যনৰ এটা টুপ আছিল মানে মানুহ এটাক বুৰ্ব বনাইখিনি ভোট লোৱাৰ কাৰণে এতিয়া কিন্তু মানুহ সজাগ হৈছে মানুহ গম পাই গৈছে তেখেতে কি কৈ গৈছে আৰু তেখেতৰ কথাত মানে একো দম নাই বা দাম নাই ইহঁতে অলৰেডি গম পাইছে আদিবাসী ৰাইজে আৰু এতিয়া ইহঁতে গমেই পাইছে উইদিন 3 মাহত যদি ইমান গণ্ডগোল হ'ব পাৰে তেনেহ'লে কাৰ লগত থকা উচিত অলৰেডি আদিবাসী ৰাইজে ডিচাইড কৰি লৈছে এতিয়া 2026 বিধানসভাৰ ইলেকশ্যন আপোনালোকে ইয়াৰ ফলাফলটো পাই যাব गावजों गाव थेर बेथेर खालामनायनि माखासे सिनारिफ्रा बिथांमोननि मावथायाव नुजादों आरो ओंखायनो दिनै बुंनांगोन जातिनि इस्यु गैयाबासिनो बिथांमोना रांनि लबाव थांदों आरो बेखौ जों बर' रायजो राजाफ्रा बयबो नुदोंसै आरो गोनांथावा बेनो दिनै बर'हा जेसेबां थासारि दङ दिनै गोबां जाति संगठनफोरा होख्रावगासिनो दं बर'नि माखासे इस्युफ्रा जानांगौ बर'आ गोबां मोनथाय मोननो गोनां दंबावो होनो गोबां मोजां इउपिपिएल दोलोनि माखासे जाय दिनै जोंखौ दैदेनदों प्रमोद बर' सार बिथाङा माने जातिखौ माबायदि दैदेनलांनो नांगौ बेखौ बाथ्रा बुंगासिनो दं आरो जातिनि थाखाय हाबा मावगासिनो दं दा बेफोरखौ गासिबो कमिटियाव लांगासिनो दं आरो एग्जाम्पल हिसाबै जोबोद दुखु गोनां बाथ्राया बेनो दिनै जोङो बिपिएफनि दिनाव जोंनि मोनखानाय एमपिखौ खोमानानैसो लादोंमोन नङा होमबा दा खोमानानै लानायाव जोंहा रावबो दिल्लीयाव होख्रावग्रायानो गैलामोन पार्लियामेन्टआव जाहा सासेबो मेम्बार गैयामोन नाथाय दिनै प्रमोद बर' सारनि माखासे दैदेननायाव रायजो सभाबो आरो लोकसभायावबो आरो गासै जोंहा 3 एमपि मोनबाय दा बेखौबो बिथाङा दाखालि बुंदों जोंहा हजोंनि सरखारखौलाय मानो जोंहा बेहाय बिटिसि एबा काउन्सिलासो गोनां होननानै नाथाय काउन्सिलखौ सोर दैदेनो निश्चय सेन्ट्रेल सरकारासो दैदेनो दा बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ दिनैनि गोरों गोरा बर'फोरा बयबो मिथिखासिगौ दा दुखु गोनां बाथ्राया बे बिथाङा देरहाबाय जों बिथांखौ वेलकाम जनायदोंमोन एबा बिथाङा मोजाङैसो मावनांगौमोन नाथाय देरहाखांनायनि उनाव गासिबो माने बेजाल खामानिफोरखौसो मावनाय नुबाय आरो दा एग्जाम्पल हिसाबै आं बेखौ दिनै बुंगोन सेक्रेटारियाव लोगो लोगो दावराव जाबाय बेखौबो बिथाङा बुंबाय माखासे बर' फरायसा आफादनि थुलुंगानाय आरो माखासे माने पलिटिकेलनि बेहाय माने नारलायनाय दंबाय बेथ' रोखा नङा मालाबाबो मानोना दिनैनि इउनिभारसिटि लेभेलनि डिग्री लेभेलनि गासैबो गथ'फोरा आखायाव मबाइल थायो आरो मबाइल थानाय लोगो लोगो बिश्वनि राजनिति बिश्वनि जाथायफोरखौ गासैबो मोनथिजोबो जोंनि गेजेरावबो मा जानो थांगासिनो दं बेखौ नुगासिनो दं आरो बिथांमोनहा दा बिथांमोनहा मेलेमनि गेलेनायाव दिनै 2G नंला रावबो 5G जाबाय नङा होमबा
बे 5G लेभेलाव गासैबो गथ'फ्रानो एबा लाइमोनफ्रानो साग्रिद जाबाय दा बेहाय एसेबां कमेडि खालामबाय थायोबा बिथाङा गाव गावनि नामखौनो फानना लानाय जादों आरो दाखालि बावै जोबोद दुखु गोनां माबा मोनसे एक्सिडेन्टलि गावजों गाव बुथारलायनाय जाबाय बे बुथारनायावबो माखासे इउपिपिएलनि माने थुलुंगा दं होननानै बुंदों आरो दा बेफोरथ' बिराद इनाय जादों आरो दिनै बिथाङा डाइरेक्ट गावनो एक्सन लानांगौमोन आरो बिथाङा मोनसे खोथा होनदों मालाय प्रसासन दं होननानै बुंदों आरो दा बेथ' जोबोद गोरोन्थि जादों दिनै काउन्सिलनि लिडारा सोर हाग्रामा सारानोना गासैखौबो बिथिंखौथ' बिथाङा बिटिसि काउन्सिलनि गासैबो डेभलपखौथ' मावनांगौमोन बेखौथ' इनाय खालामदों आरो बिथाङा सोरनावबा नारबाय थादों आरो दा इउपिपिएल दोलोखौ नारनाय लोगो लोगो माने जोंनि जाथिनि गोलैसोनायखौसो नागिरनाय जादों आरो दा बेखायनो आं दिनै बुंगोन हाग्रामा सारनिसिमबो बेखौ बुंनो गोनां दङ बर' रायजो राजाफ्राबो एसेबां बुद्धु नंला दिनै बिथांमोना देरहादों जों बिनि थाखाय थेंक इउ बावो नाथाय मोनसे खोथाया बिथांमोना सिन्था खालामनांगोन 5 बोसोराव सान्ति सम्प्रिति स्थापन जादोंमोन गोजोन थासारि आरो गुबुन माहारिफोरनि गेजेराव अनलायनाय बर' समाजाव दावगानाय बेफोरबायदि हाबाफोरा जाबाय थादोंमोन दाथ' मानसिफोरा बुंनो हमदोंसै आरो जों बुंनाय नङा बर' समाजनि माखासे मानसिफ्रा बुंदों मा बुंनो हमदों गोदोनि सरखारानो मोजांमोन बेखायनो दिनै जोङो इउपिपिएल दोलोनि जानानै बुंगोन मोजांनि फिथाइखौ बेसेन दोननोब्ला माब्लाबा गाज्रिखौबो मोनजानांगौ अब्लासो मानसिनि गोसोआव गियाना फैगोन बे बाथ्राखौ दिनै जों बुंनांगोन आरो बेफोरबायदि जादों आरो